जुरि मा जादों होनदोंमोन नोङो? माबा इमि बे जोंहा नानि इलिसानि बिखुनजोनि बिनानावानो सिरियास जाना हस्पिटालाव दंफैयोनो। मा होनखो जुरि? माने नङा इलिसानि बिखुनजोनि बिनानावा। औ बेनिनो नानि इलिसा फन खालामनानै आंनाव फैसा एसे बिहरदोंमोन। अपारेशनाव नांगौनो थोआ जादो। दसे दसेनो मा जायो होनबा? बेनोथ' माथो होनबावनो। ओमफ्राय आंबो नांगौ नालाय हरबाय दे। मोजां जाबाय जुरि बिदिबा। नांगौबा आं उनावहाय नोंनो माबाफिननोसै हरफिननोसै। जेबो नङा दे बेफोरखौ टेनसन लानाङा नों इमि। आरो न'नि मानसियानो जाहैबाय हामाथो नांगौ समाव हेफाजाब होलायाबा। मानसिनि जिउआसो गोनांसिन नङा होनबा? उनाव माबा मोनसे जागोन बियो फैसा थाखाफ्रालाय मा। ओमफ्राय जों दा थांनांगौ ना मानांगौ दानो? दाथ' हरबो जाबाय आरो गावसोर हजों दं होनदों। ओमफ्राय फैथ'आबाबो जासिगोन होनदों इलिसाया। गावसोरनो दंखायो नालाय। आरोथ' थांबाबो गाबोनफोर थांनोसै। औ बिदिबाथ' जोंबो नेहैनांगोनसै ना? मानसिखौथ' नुनाय नङाना जोङो दानो। बेनोथ' बेखायनो सानबायखि गाबोन थांनोसै नामा? औ जायो दे। आंलाय नानि इलिसाखौसो एसे हराव फन हरनायखाय बोरैबा गिनाय मोनलायलायदोंमोन। अब्लाबो दाबो बोरैबा मोनगासिनो। मा जायो मा मायो दसेनो जेबो बुंनो हायाना। बेनोथ' जाहैबाय खोथाया। नों बिदि जायामोन मिथिबायना सान? नाथाय नोंनि कफियावनो एसे माबा माबि गन्डगल खालामना होदो। सानसोरां जोंहा कफिखौ लोंदो। थेंक्स ओमफ्राय आं थांसैबो। औ दे जागोन दे थांब्लानो जाबाय। नों कफिखौ लोंग्रोदो ओमफ्राय थालाखौ खेवना हैनोसै। आरोथ' आंनाव फन मोनसे दंबावखायोमोन लांफानो गोसोब्ला बेखौ लांफादो। नो थेंक इउ नाङा दे। अके दे बिदिब्ला। माबा बोथोराबो अखा हादों नालाय कफि गरम गरम लोंनोसै मोजां एकदम हिट ना। आरोथ' बिनिफ्रायबो बांसिन नों आंनि सेराव दङ नालाय सान। नंगौथ' आरो। ओमफ्राय मोजां जादों न? आं बनायदों जि मोजांनो। बेसेबा गोबावनि उनाव नोंजों बेबायदि कफि लोंनो मोनदों जोबोद मोजां मोनदों आंबो। अके बिदिब्ला आं थांसैलै। आरे दानो हाखु दाखु। जाबाय दे उनाव रायलायनोसै बिराद गोबाव थाबायना थांसै सान आं न'आव थांसै। आयु आं दिनै खुसिजोंनो पाब्लिक जालायलांसिगोन। दिनै सानसोरां आंनि सेरावनो दङ नै। आरो बेफोर जाबाय आंनि कफिनि कमाल। सानसे बेलासि आं नोंखौ मोनगोन होनना बुंखादोंमोन ना दालाय मानि? दाना रागा जोंबावदो ना सानसोरां आंखौ। न रागा जोङा। खालि अनगोनल'सो जास्ट अनलि लाभ। नों गाबोन आंनि जागोन जाया आं मिथिया थेवबो नों दिनै आंनि। And I'm so happy सनांनि। आं नोंखौ बेसेबांबा मोजां मोनमारो दे सानसोरां। नाथाय आं गियो नोंखौ बे थुनथुलिजों थांजानो। ओरैनोबाथ' थुनथुलिल' सोर बेलाय जोंनि गेजेराव फैग्राया? लाजिथाराबो मालायनि गेजेराव फैनो। मोनथिखायो आंनि साना आंखौ एसे रागा जोंदों नाथाय अब्लाबो आंखौनो गोसोथोखायो बियो। आरो नोंनि जायगाया बेवहाय नङा। आयै दानसिरि थाखोथ' नों जेबो मिथिया मेगनजों नुखा खोनाखा आरो आं मानिनो ना बाना नोंखौ आनान बे सिखावखौ खानानै लां। माया बुजिया जोमजिया आंखौ सिखाव हमदों नोङो आंखौ थुनथुलिखौ आंखौ सिखाव बुंदों नोङो। बुंनोल' मा दाथ' नोंखौ नुखाबायानो। नों दाबो बुंगासिनो आंखौ थांनो हो आंहा हस्पिटालाव थांनांगौ दङ। नङा नों थांगोनथ' थानायावसो दावखाबाव जोबना दोननांगौ नोंखौ। आं नोंखौ दासिमबो रिकुवेस्ट खालामगासिनो आंखौ थांनो हो मोजाङै मोजां आं सिखाव नङा। आहाथ' जुदि दिनै नोंनि थाखायनो आंनि बिमाया माबा मोनसे जानांगौबा आंनिफ्राय गिथावनासिन जेबो जानाय नङा नोंनि थाखाय। आबे ओइ नोंखौ सावग्लुंजोबगोन आं माया। नुबायना आबा नुबाय नोंसोरो नुबाय माबायदि आंखौ बेयावनो थुमखि होलायबावदोसो। आं बुङाल' खालामनानैबो देखायो। जुदि दिनै नोंनि थाखाय आंनि आइया माबा मोनसे जायो माया उल्था गिनति साननांगोन नोङो। आरो नाय आंनि मेगनाव आं सिखाव नङा बेयो रोखाखा। जुदि नों सिखाव नङाबा नोंनि बेगाव बोरै फैसा थाखो? आरो
नोंखौथ' जों लिंहरखायाखैबोहाय आं गुबुनखौ मानो सन्देह खालामनो गुबुनखौथ' जों सिनायजोबखायो लिंहरखानाय नोंसो फैदों हारसिङैनो बेखायनो सन्देहआथ' थांखानांगोन नोंसिनिफ्राय जेबो लायाखै आङो हाजारखि नाजाया मानो नोंसोरो आंखौ फेजेननो हाया आयै थुनथुलिया माबा खाव जानोनो हाया बियो आं फोथाया बोरै बे गथ'खौ सिखाव बुंनो हाखो नोङो आफा मानिबा थाखायसो नांगौ होनना बुंखादोंमोन थुनथुलिया आंनो फन हरनायाव इमारजेन्सि मेहेरखौ नागिरदोंमोन जियानो जा नागिरबाबो नागिराबाबो मोनदोंथ' बिनि बेगाव जोंनि फैसाखौ रलाय आयै मानो एसे गिदिराव लांदों आरो थुनथुलि मा इमारजेन्सि जादोंमोन बुंनायसाय मामोन नाङा दे खानायाव गोख्रै खाना लांदो इखौ ओइ र' बुंनो होग्रो बुंनायसै नानि मानोमोन मेहेरखौ आरो जोंनाव फैनायनि माने माबा रिजन दंमोन ना थुनथुलि मामोन फैदोंमोन आं नोंखौनो नागिरनानै मेहेर नाथाय दायो नोंनि बिमाया आंखौ उल्था इल्जाम लागायबाय हमजानायखायसो बाहाना बानायदोंहाय बियो नङा आयै र' मेहेर जि जायो बेथ' जाखागोन नाथाय अब्लाबो आं बेयाव फैनायनि रिजनखौ नोंनो खिन्थानि बुंलाय थुनथुलि मानोना आंनाव जेबो दा राहाबो गैखाला नों जेखि खालामनो हा दा मोनसेल' आंनि रिकुवेस्टखौ खालामना होदो हायोब्ला आं दिनैसिम रावनिबो सेराव जेबो बिफेराखै माने आं जेनफेराखैबोमोन नाथाय आइनि थाखाय दिनै आङो नोंनि सेराव आखाइ खबजोबनानै बुङो प्लिज मेहेर आंनि आइनि जिउखौ बासायदो बासायनो माने नङा बेफोर मा थुनथुलि आंनो फैसानि जोबोद गोनांथि मेहेर आंखौ जायखि पुलिसानो लाङाथों मानो नों फैसाखौ हैना फैदो आइनो हस्पिटालाव नांगौ जादो आइनि अपारेशन दङ दा बेनि थाखायसो फैदोंमोन आं नोंखौ नागिरना नोंनि सेराव आरे थुनथुलि उथि प्लिज आंनि आइखौल' मदद खालामदो मेहेर मा नोंनि आइया हस्पिटालाव दं नानि बास थुदो थानायाव लाङालै ओइ केन्सेल खालाम एफआइआरखौ ओइ थुनथुलि आं फैगासिनो जेबो टेनसन लानाङा ओइ माया साला लाखिनो हाया नामा नोङो एफआइआरखौ केन्सेल खालाम ओइ दालां होनबाय आङो दालांखा नों जेबो मिन्थिया सोरां सिरि था जोंनावसो सिखाव खावनो फैदों नोंसिनाव खावबासो मिन्थिगौमोन र' बेबायदि हगारजायो नामा जावैसो आफा नुवाखै नामा गथ'आ प्रब्लेमाव दं बुंदों बिमाया बेफोर सिखावफोरनि नाटकखा नों जेबो मिन्थिया आंथ' केसखौ एसे गिदिरसो बानायबावगोन र' दिनै फैसा खावहांदोंमोन गाबोन दा मा खावनानै लाङो बे दिदिखौ मानोथो लांखो पुलिसा मामे औ आबा सिखाव खावदोंनो बियो नङा आंनाव मबाइलाव माबा दंमोनथ' नों नायलाय नांथ'ला दे आबा हनै मा जादों मा मादो जोंहाबो न'आव थांग्रोनोसै थ' नों नायग्रो मामि नायथ'वा आबा जेथ'दो न'आव आबा जायख्लं औ आयै गासैबो नायै नायैनो नोंनो नांगौफोरा सोजोबखाबाय दा बेगफोराव औलै आयै नांगौआथ' नायलाय बेगानो बेसेबा बुरजा जाबाय ओमफ्राय बिथिं नैबावबो लाबावबाय ओमफ्राय जायगायानो थोबावलासो बेहायबो आच्छा बैथिंजायबो माखासे ओमफ्रायथ' आंनि आबा सनाया गाबोन सोरांबानो थांसिगोनलाय ओहो आं फुङाव थाङालै नै आं फुङावनो दोनलांखानो नागिरबाय नाङा दे सानसुआवसो थांगोनलै आं आयै दे बिदिबालाय औ ओरैनोथ' जाखाजोब्बाय गाबोन थांनोल' नांसिगौ आरो दे हजों थांना मोजां फरायदो आबा ओहो आंनि आयै जागोन दे ओमफ्राय नों जुदि आंखौ इसेबां हगार हरनो बादोंबा थांला नामा आं आयै हाबा नाङा दे थांनांगोन होमबालाय माथो आंथ' सम सम फैखायोआनो ना औ दे ओमफ्रायो दासान्दि बोथोरानो थिग नङाहाय आबा एसे मोजाङै थादे जों हस्टेलावबाबो गिलायलाङो आंहा सानहरफ्लांबाय थायोना औ दे नै जायखि लोगोआनो जाया मानो बा बिदायानो जाया मानो नों थांनो नाङा मिथिबाय बिदिनो आरो बायदिसिना खोनालाय लाङो जागोन दे आं बिदियाव थांलाबायग्रा नङालै आयै होमबाबो बुंबायानो थाखायो आङो नोंखौ आरो बे बांद्राय फाल्थुफोरजोंबो लोगो जालाबायनाङा मिथिबाय आबा माबा बे खायसे थायोना एकदम हस्टेलफोराव थाबाबो बिदिनो माबा निसा लाखुमायो माबा माबि बेफोरबायदिजोंथ' एकदम गोजानाव थाखाथाराबा मिथिबाय आंथ' बांद्राय दावरावखौनो मोजां मोनखायालै आयै आरो आंनि लोगोआव बेबायदि गैथ'खायाबो दे जागोन दे आंथ' नों आसार लांनो होननाया नोम्बेया बथलाव सोनानै दोनखाबाय गाबोन आराम लांदोल' औ दे ओमफ्राय आदा मेहेरा लेंहरदोंमोन आं थाङासैलै आयै नाङाहाय आबा आं बिसिनाव थांजानो बायो बोरैबा मोनो आंबो सैखियाना बे मादै मायानि थाखायनो थांखायाखै आं ओमफ्रायथ' नै आबा नोम्ब'आबो हजों हस्पिटालावसो दंफैयोनो मा जादों आयै माने आब'आथ' जेबो जायाखैना ओहो आबा नोम्ब'आ जेबो जायाखै माने नोंगुमैनि बिमादैयासोनो हस्पिटालाव दंफैयो खर'नि अपारेशन ना माबा जानो नागिरदोंनो अ अपारेशन जानो नागिरदों औ बे थुनथुलिनि बिमा जायोनो थुनथुलिनि आयंआसो माबा मोनसे जादों नामा आयै औ
बिनि बिमायानोथ' अपारेसन जानो नागिरदोंनो दा हस्पिटालाव दङ माब्ला माब्रै आरो मानि थाखाय आयै जानोहाय आबा आंबो बारा मोजां मिथियासै नै मोनाजों मोना फन फैबायनो मादैनाव हा फैसा एसे नांगौ जादोंनो बेहाय बिहरबाय आरो जुलियाबो हरबायनो बेजोंसो दा मोजाङै मोजां हामथोंसैल' आरो माथो मादै जुरिया हरबाय होमबा औ आंनावबोथ' इसेबां गैखायामोन जुलिया मदद खालामबाय हामबाय दे नांगौबा उनाव माबा मोनसे जासिगोन बियो आंनो माबाफोर मोनोब्ला सुख'नोसै थुनथुलि बिमाया होमबा बिदिसो जाना दं नामा दे आबा उन्दुदो मोनाबायबो बांद्राय गोबाव थाब्लाबो मेगन मोदै जायो आबा दे उन्दुदो औ दे आयै नोंखौ आदाजों खोनानायनिफ्रायनो आं नोंखौ खबर लाखायाखैमोनलै आंथ' बेखौबो मिन्थिखायोमोन आं नों आदानि हाबायाव फैखादों नाथाय नुजाखायाखैसो आङो आदा साना मोनथिगौना सोर नों थुनथुलि आंनि आदासो ओमफ्रायथ' आं फन हरबाबो मा बेथिंसो थाबावोमोन साला सोरजों आंनि बिदाजों थेवबो जेखियानो जाया मानो दा बिसिनि आयंआ माबा मोनसे प्रब्लेमाव दंना मादै जुरिया हेल्प खालामबायबाथ' थिगानो जाबाय मानोना बिसिनाबो जोंनि बायदि रावबो गैयाना थेख्ला आजा दं बेबो उन्दैथारसो ओमफ्राय आंबो नायगौमोनलै आयु थुनथुलिनि जिउआव ओरैबायदि जाबाय बिनि जानानै जोबोद दुखु मोनफाबाय आङो आरो बेबो सोरनाव दे जोंनाव फैनानैसो बिदि जाफैबायना बिसोरा आरो बे माबा खावो बिदिथ' जानोनो हाया आयानो माबा मोनसे सोलोसो बाहायबाय नामा आंनाबो सन्देहआनो एसे उल्थां फाल्थांसो थांलायलाङो बाराखौबा जादोंना जायाखै माथो फैसा बख'नो थांनायानो दाबो सफैला बिबा बिमायाबा दा माबोरै हालोदाव दङ ओइ बेबि आं बेयाव माखासे फैसाखौ बुखुबाय ओमफ्राय बेखौ लादो हस्पिटालाव डाइरेक्ट थांदो मिथिबाय ओमफ्राय नोङो आरे आङो पुलिस थानायाव थांनांगोन ना दा हनै थुनथुलिखौबो लांबायबा आं न'नि ड्राइभारखौ बुंना होगोन डाइरेक्ट हस्पिटालाव लांखागोन बियो नों बेयाव ओंखारदो ओमफ्राय फैसाखौल' होना फैदो फैनो दसे थाथ'बानो जाबाय आरो ना दे जागोन बेसेबांसो नांगोन बायदि आंथ' मिथिला जायखिया आंनि एटिएम कार्डखौबो हरफागोन नों बख'बानो जाबाय नांगौबा फैनाल' फैदो गोख्रै थां आं थांगौमोन नाथाय दा हास्लाबलालै औ जागोन दे मेहे ओमफ्राय नै खोनासंलाय थुनथुलिया बिदि सिखाव खावनो हाया जोंनाव माने थुमा बिदिखौनो खावखानाय नङा बियो औ नंगौ बोरैथो खावनोब्रा आंबो फोथायनोनो गोब्राब मोनदोंना माने नुबाबो खोनाबाबो दे उनाव रायलायनोसै नों थांग्रोलाय गारिखौ लेंहरखाबाय आं फैगासिनो दे होमबालाय बिदिथ' जानामोनलै आंथ' बिदि प्रब्लेम जादों होनना मोनथिबाथ' आं सिगाङावनो मदद खालामगौमोन दाबो मोनसेनिफ्राय मदद खालामबावदो मेहे जायगाया गारा बिदि थानायाव थानाया मोजां नङाना पुलिसजों हमजानाया बेखौबो बख'हैथारदो जेरैखि जायाबाबो दा हनै बिमायाबो आरो बिदिबाव जागोन दे माबा मोनसे नायनि आं र' थेवबो आं लाबोगोन बेखौ मोजां लाबोफिनगोन हाथरखि नों बेयाव औ हारसिं बेयाव माबोरै माने नोङो बाजै थुनथुलिनि बिमाया आरोथ' फैसानि गोनांथि जादों बुंदोंमोन ना गासैबो माने औ जानायाथ' जादोंमोन नाथाय नों एसे हराव आरो माबोरै मिन्थिनानै फैखो माने जोंथ' आरो खालि मादै जुरिनिल'सो खोन्थाहरदोंमोन दाबो आरो नोंथ' हजों मेहेरमोननावसो दंहैयोमोन ना औ ओमफ्राय मेहेर फैदों ना हारसिं मा बुंबावनो बाजै खोनानाय लोगो लोगो फैबाय आङो माने आइखौथ' दा अपारेसन खालामनोसो लांदों दाबो खबर सफैथ'वाखै अपारेसन खालामनो लांबाय औ ओमफ्राय जोंहा नानियासो गैया दाबो माथो नोंसोर थुनथुलिनि बाथ्रा बुंदों बेफोरखौ आं थुनथुलिनिफ्रायनो मोनथिदों बाजै मा ओमफ्राय मानसियालाय बहाथो बेलाय बेखौनो जोंहा टेनसनसो जाबाय थादों बहाबा सोरबा लोगोनावसो थांनो होनना बुंदोंमोन बाजै सोरबा लोगोनाव माने बे जोंहानावसो थांदोंमोन मेहेरमोननाव आरोथ' दा बुंसै थुनथुलिखौ सिखावनि दायाव पुलिसासो हमनानै लांबाय मेहेरमोनहानिफ्रायनो आरो बिनि सिगां थुनथुलिया बुंदों गावनि बिमाखौ हेल्प होफैनो थाखाय पुलिसा हमनानै लांबाय औ बाजै आरो जेसेबां खरसा जायो हस्पिटाल बिल आरि बेफोरखौ मेहेरा होनो खिन्थादों ओरैनो अपारेसन आरिनिखौथ' मादै जुरियानो हरखाबायमोन नाथाय मा खावनायनि जुर्माव हमखो आंनि बिनानावा बेबायदि सिखाव खावनो हायालै जोंबो बेखौनो बुंदों मेहेरजों आंजों
नाथाय फैसाजों मानसिजों बेबायदि बोरै बोरै जाखो हमजादों आइजों नाथाय माबोरै बेबायदि जानो हानांगौ जाखो बेयावनो थांदों मेहेरा दायो बेजों नोंबो थाङा मानो दाबा मा जाखो मा माखो एसे खबर लाहैदो थां दाथ' हस्पिटालावबो थांनांगौ ओरैबो पुलिस स्टेसनावबो थांनांगौबा बोरै जागोन हस्पिटालाव जों नांगौबा थानोसै नों थांना फैलाय दसे माबोरै बिदि जाखो दे माबोरै बिदि जाखो अखायाबो मा जाखांखोथाय दिनै माबा दसेनो हायो दसेनो हागायो सानसेनो खम हाबाय मैया हरनिफ्राय माथो खालामबावनो हाथोंसै लाखिनोबो हाया जाहैबाय बोथोरखौबो ओमफ्राय सोराङाबो मैया मा बुंहरलाय लांखो बारा बुजिस्लाबासैबो आङो दा हरबाय फनानो नांलालाय बेनाबो बिनि सायाव नै इलिसियाबो माबा मोनसे प्रब्लेम खिन्थाहरबाय बेहायबो दा माब्रै जाखो खबरा फन हरथ'नाय जायाखै आङो आंथ' सानदोंमोन खेबसे नायनानैनो फैनोसै नामा एसे गिदिर प्रब्लेम जादोंबालाय हा न'निनो मानसिखा जेराव एसे थांना फैनोसै आं खबर लानानै बाराबा फैसाखौथ' मैया हरजोंनो हरबाय आङो अनलाइनैनो नाथाय थेवबो थांनानै हजों खबर लानाय बायदि जायाना फनजोंल' खबर सोंहरब्लाबो बे गथ'नाबो हजों न'आव रावबो गैयानो जेन'बा गिदिर मानसि दे मोजाङै मोजां हामथोंसैल' बिमायाबो इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो आं जे थाबैनो हामथारथोंसै बेबायदि गाज्रि खौरां खोनायोब्ला दुखु मोनो गावनियानो जा मालायानो जा असेयानो जा गुबुनानो जा आबा सानखौथ' आं हालासैहाय मैयाबो आं मोनायाव फैगोन बे सानबाय गैया बिराद जुदा जालांनो हमदों बेबो गथ'आ हा नों फैया फैया खमसे खम बिमानो जे फन हरनानै खिन्थाहर खि आं दिनै फैथ'ला आयै जों बिमाफ्रा न'आव टेनसन जाया नामा हा दानि जुगा ओरैनो जेबायदि मा जायो मा मायो जेबो फात्ता मोना दसेनो आरो आं गिलायलाङो बाराखौबा रागा जोङो आं बाराखौबा मा जाख्लायै नाया आमसे लाबबाय बावसै बिहामजो एकदम नांस्लाबनोनो मोना होनबायसिनि रां फैस्लाबनोनो मोना माबा गुबुनासो मालायबा मालाय माबानानै दोनो लानानै थाङो ब्लदनो हे लांलायबाय नामा सोरबा जों फैगौमानि हाय बिहामजो नांनायाथ' नांखादोंमोन नाया मोनथिखादों आङो जारलासो जामारगोन दे आयै मालायनिबा मालाय लानानै थांखायोबो जों गामिनिथ' जानाय नङा बे गुबुन दस्रा गामिनियानो लांखाथारदो बियो माथो होनबावनो दे आयै जेबो नंला आंलाय सानदोंमोन नै माबा नाजों थास' बिबारजोंनो एसे जानोसै होननानै ए थास' बिबाराबो मोनबायानो माथो आयै बिहामजो दायो बाथोनखौनो आराम थुग्लिनोसै अमा बेदर एसे दोननाय दङ ना अमा गोरान मैयानि बेजोंनो होनोसै दे आयै दायो संनोसै होनबालाय आङो नाङा दे आंनो संनोसै दिनैहाय आंथ' हाथरखि जाबाय थाब्लाथ' आयै हा गोथाव जाथारोमोनलाय बिनि आखाइनिया आयै रोंनायालाय रोंजोबखागौ गासैबो थु बिहामजो थांनोसै हा माथो खालामबावनो नै दा अखायाबो फैलायगोन दसेनो हायो ओमफ्राय माबा आयै आं हस्पिटालाव दसे थांना फैनोसै दायो ए बे मैया नों फैसा ट्रेन्सफार खालामहरदों होननाया मोनायावनो आयै जोबोद इमारजेन्सिमोननो आरो बिदिनो बिराद माने सिरियास जानानै दंमोन जाहैदों आयु बे आबै इलिसा खिन्थाहरनाया दा आयै बेखौनो दसे नायब्रबना फैनोसै नामा सानदां ए दे थां दे बिहामजो जेबो नङा हा माथो जाखो ओरैबाबो न'निनो मानसियानो जाहैबाय नङा होमबा इलिसानि आबैनि मानेथ' जोंनिबो हा बेनोथ' आयै आफा इसोराबो नाहरखागोन दे हा बेबायदि मोजाङैनो हामथोंसै बोरैबा मोनजोबखोब्रा आङो आबे थोद आं बेजों बेबायदि थोद आया मारै जाखो जानला मालालै लाजियाबो हिनजावफ्रा बेलाय आंखौ बेबायदि नोंनि एथबां हिम्मत थोद मानसि गाज्रिफ्रा बेलाय एसेबां हिम्मत नोंनिया आंनि खाथियाव फैनो आंजों बेबायदि गोरोन्थि जानोनो हाया मासे असयब'ब्रा आंखौ बेबायदि खालामनो नोङो एथ' गाज्रि गोसो लाजिरोङि
No, मोनथिबाय थाले आङो आंनि जेबो दाय गैया बेफोरखौ आं जेबो मोनथिया नोंजों आं गैखायामोनलै आं नङा बियो ओहो जानो हाया आंजों माने नोंजों no बेबायदि जानो हाया मेम बेखौ मानो बेबायदि हमदों ओमफ्रायो मानो दोननो नागिरदों बेहाय लकआपआव मानोना बिनि सायाव एफआइआर दङ बेखायनो नङा बेफोर जि इल्जाम लागायदों बेफोर गासिबो नंखाय प्लिज बेखौ हगारदो बिनि जेबो दाय गैया एफआइआर होखाथारनाया डाइरेक्ट हगारदो होनबानो जायाना बेबायदि जोबना दोननो हाया थानायाव आं बख'नानै लांगोन बेखौ चुनचुलि आं मा होनना बुंबावनोलै आइ एम रियेलि सरि नोंखौ नंखाय दायावनो आइया बेबायदि पुलिस लेंहरनानै थानायाव लाबोबाय दाबो आं बेखौल' बुंगोन दे आं नोंसिनिफ्राय जेबो खावाखै आरो नोंबो मा आंखौ माबा मोनसे इल्जाम लागायनो फैबावदो नोमाथ' पुलिसनो थानायाव होनानै आंखौ गोजोननाय मोनाखैदां बेखायनो दा नोंबो उन फैफाबाय बेबायदि नङालै चुनचुलि नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङा बे आइया नोंखौ नंखाय दायाव बेबायदि हरदोंना नोंखौ जेबो जानो होआ आं अके बिनिफ्राय थाबैनो बख'ना लांगोन आं नोंखौ जेबो टेनसन दाला मोजां बियो मेहेर बिमाया फाजिबाय दा फिसालाया आंखौ बख'नो होनफ्लादो बेनो मोनसे गोरोन्थि जाबाय आंना बेसोरनिफ्रायबा मदद मोनगोन साननानै थांदोंमोन नाथाय आंथ' मिन्थियामोन ना आं मदद आसा थांनाया मदद नङा हाखराव गाब्रनो थाखायसो थांगोन होननानै जों बायदिखौ फासायनो मोजां मोनथारो नामा नंखाय दायफोराव बेबायदि आं जेबो मोनथियामोनलै चुनचुलि आइ एम रियेलि सरि दं जानो हागौ नोंसिनाव ला खोरल ना नङा होमबा नाथाय ओरैनो बुंनो थाङोब्ला नोंसिनासो गैसिना जों बायदिखौ नायनो हाया नङा आं नायनो हायो मानो नायनो हाया जानो मेडाम आं फैगासिनो र' आरो गासिबो पेपार माबा माबि जि नांगौ गासिबो लाना फैजोबगोन आं नाथाय जेबो दा खालामखा चुनचुलिखौ जागोन दे लाना फैदो आरो रायलायनो एसेबां सम गैलाथ'रो बेबायदि गिदिर न'आव सिखाव खावनो थांब्लाथ' हमजाखागोनानो ना नाथाय आं सिखावनो नङा होनखाबाय मेडाम सिखाव होननालै बेबायदि जानला मोनला नङा नोंसोर होनबानो जागोन नामा दाबो बे आइयाबो चुनचुलिखौसो सिखाव हमनो मोनबाय मानि थाखाय बेबायदि साला पार्टियाव एसे बुरजा मानसि फैदों नाथाय चुनचुलिखौसो मानो डाइरेक्ट हमखो बेखौसो मोनथिनो लुगैदों आङो दाथ' गाव नुदों आरिदों बायदि होनबायना नाथाय नों हाजार बुंब्लाबो गोसानो फोथायासैलै आयै बे चुनचुलिया आंनि न'आवलाय मानो सिखाव खालामफैनांगौ जाखो जेबो नङा दे नोंखौ बख'नानै लांखागोन आं जेरैखि जायाबाबो दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आंथ' दिनै खेबनै लाबोनाय जाबाय लोगोफोर मानो होनोबा मैयाबो लाबोनाय जायासै नालाय लोगोफोर अखा हाना एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय दहाय फुङावसो होबाय आरो बेखायनो नै दा खेबसे होबावनाय जाबाय आरोना जियानो जा लोगोफोर गाबोन फैनोसैलाय जोङो दिनै थांथ'लायनोसैलाय बेटी सिन्दुरखौ मानो थुवाखै नोंलाय हो आंनि नेरसोनसो थोद लाबाय थानांगौरा बावदों आरो आङो नै दसे नोमबाजैखौ पक'रा जानोनो बेखायनो दोनबोलायबाय दसे पियाजि जायो ना सिंग्रा ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक खालामना होदो दे आरो माने बायाब्ला कमेन्ट्सबो हरबानो जाबाय बयनिसिमबो लभ भिउखा बिराद बुरजा आरोना दे लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट आं बायदिनो औ नों बायदि सिन्दुरा थुलै सिन्दुरा थु सोरबा सिख्ला नंफ्रांना लानां खारबानोथ' गोसोफ्रांबा जारला जागोन ना